फुंनिया अन्थाइ बाजाबजों आलुजों लोगोफोर फुङावनो संखांबाय आङो फुङाव जानो थाखाय नै अन्थाइ बाजाब बोरमा दारि अन्थाइ बाजाब होनो अन्थाइ बाजाबसो होनाहाय लोगोफोर फुङाव जानो थाखाय संखांबाय आङो दायो मोनबाय एसे जबबाथांसै जाबाय ओमफ्राय बेयाव ओंखाम संदों ओमफ्राय इयाव मामिनि केसरि दं मोनबाय नायनि र' माबायदि जाखो मामिना केसरियाबो दंनोसै मामिना ओमफ्राय लोगोफोर नैबे दैजों गंगानि गोथार दै आरोना बियो लोगोफोर आइया बिजों दुगैनो थिनदों ओमफ्राय आं दहाय फुङाव दुगैखांबायमोन आरोना ओंखाम ओंख्रि संनो थाखाय ओमफ्राय दायो ओंखाम जायैयावनो आङो ओंखाम ओंख्रिथ' मोनखांखाबाय नालाय आं दा बे दैजों दुगैना लाफिनसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव ओंखाम जानोसै आरोना मेंब्रांब्रांनो बानलु आलु जोब्बाय एबि एबि होन दे masih besar alu jebai bambu alu jebai kalbu ebi nih ebi luôn dan jera mamiya dugiना गिरबाय आरोना पुरा दख'ना गानलायबाय दै थुखैनोसै मामिखौ बिबायजों गेलेखांबाय आफा होनसै होननाय आफा होननाय आफा होनसै होननाय आं आफा होनसै होन आफा आङो आफा होननो नागिरदों होननाय आफा होननोसै आफा होनलाय आफा होननोसै दं आरो खेवनि राव फैग्रोनि राव आफा दुगैनोसै नालाय ओंखायनो गाहायाव दोनजादों आंजों आफा होनसै ना आफा होनसै मा आफा र' आं थुखैग्रोनानै लाग्रोनोसै मामिबो थुखैखांबाय ओंखाम संनोसै आङो एकथा जाबाय टाइमा गायनो हैनोसै बेखौ सोरजों बा जागोन आबैजों दालाय आफा होनखाङाखै आरो टाइमा एकथा जाबाय दालि संबायहाय सानसुआव लोगोफोरनो ओंखाम संबाय ओमफ्राय दालि सानसुआव जानो थाखाय ओमफ्राय दहायनि आङो फुङाव संनाय आलु लाब्रायानो एसे दंखायो आरोना बेखौनो जानोसै मामिखौ आइया लादों बानानै लाहैबाय ओइथिं मोनबाय ओमफ्राय मामिनि दहायनि केसरिखौ फुदुंफिननानै दंसै दालियाबो जानोसै ओमफ्राय इयाव बानलु बाथोन देनो नागिरदों बानलु बाथोन गोथाव जाबाय दालिया लोगोफोर दुन्दिया होबाथाय माथेबाव आरोना लोगोफोर जि गोथाव जाबाय आंना मोनजोब्बाय दा गेन्द्रा फैबाथाय जानोसै गेन्द्राया ओंखामखौनो जानाय नङा खोमा दिनै ओमफ्राय मैया बाथौ मेलायाव जों थांदोंमोन ना ओमफ्रायो बेयाव ओंखाम जाहोगोन नामा दिनैबो रायजोफोरखौ खनसे ओमफ्राय बेयावसो थांगोन खोमा बिसोरबो थांनाय नंला रावबो ओमफ्राय गेन्द्राया हारसिं थांथोंसै आरो मैया बाथौ फुजायाव गामिनिया दिनै माने जमा ओंखाम जाबावनो नागिरदों आरो बेयाव थांगोन जों थांला रावबो गेन्द्रा हारसिं थांनो नागिरदोंमोन थाङा थिग गैया होनदोंमोन थांगोन बे जायखिजाया आंना मोनजोब्बाय लोगोफोर दायो ओमफ्रायो बिबै फिसौखौ नायनो आं ओमफ्राय मोनखौ मा खालामदों गामियाव बिसोरबो फैसिगोन टाइमा 20 मिनिट ओमफ्राय 10 मिनिटसोल' जासै बे आंखौ नायनो बायदों मा खालामदों मालिजों आइजों जाबायनो फैबाय आरो Papa. Ayo.
फिफाखौ नेगासिनो दाबो फैया फिफाया फैयाखै बाबाया दा फैयाखै नायां गावखौनो जासिबाय थायो दायो आइजों बाबाजों जाग्रोबाय आरोना ओमफ्राय आं मामिखौ लालायबाय ओमफ्राय गेन्द्रायाबो फैथ'वाखै नालाय ओमफ्राय आं मामिखौ दायो लाबाय आरोना फिफाखौ बाबा बाबा होननानै बुंलागासिनो गथ'आबो डिस्टार्ब जानाय भिडिअ बानायनायावनो आं बाजारदों दे आं मामिजों बाजारदोंमोन माखौ गोजा जासिनबाय दाख्लैनिफ्राय नै गोजा जाथारसिनबावबायसो आरो गोजा जाबावगोनसो खोमा बारजोब्बा बिबारा ने मामि गाइखेर साहा नै बाबाया मेथाइ लाबोदे मेथाइया जोंना र' साहाजों जानोसै नै साहा लोंसै जा आइजों आइ बाबा आं लोंसै साथामजों मोनानि खाजाया आलु बाथोन जालायबाय जोंना लोगोफोर ओंखामावनो होफानानै रुफानोसै दालिया दंखायो दहायनिया बेया बाजारजोंसो ओमफ्राय नै बिथिं मा फिसाजोखौ बाबायसो आङो लोगोफोर जा दुस्थ'खा गाहायाव बखारसाया गुसुथार ओमफ्राय बे थाबायबायनायखौ बिराद मोजां मोनो नालाय बानानै ओंखाम संबाय आङो ओमफ्राय दालिया दंखायो नालाय बेखायनो आलु बाथोनल' रुबाय ओंखामजों ओमफ्राय नै आंजों बाजाबाय मद दुस्थ' गाहायावबो दोनजाला गुसुथारना मानसियाबो गगा मोनबाय थादों स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय